साइमियाना ताको इनदो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ आबाहाय रखौनो बक्स लायदियाखौ इलेक्शन परेगो जों सालायनाय आबो तामंनाय या आबो आं ताबो आबनो कमेन्ट लायनिया जों जतनो ताबो सिगो बनि बागै जों तिब्रासा बारे तंफकजाक 2023 नि एकटा आबो एकटा हिस्ट्री इन थांनाय जे तिब्रासा बादे आन्थिल दल नि सारा केबो सरकार खायमिया अबो गायसा लुकजागनाय मा बागै फाइदिजों जत नायखिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुसि तैबो जों आबन कयनाय आं तिब्रा मथाने खौसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी मातावनाय आबन आं बारबानो सागो जों इलेक्शन परेखौनो अनेक कन्दल नंगौ सामथिरा तांलायो अबो हाराव जाते तांथु आबो सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों नुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथु स्पेशली तिब्रा मथाने भलन्टियर वारियर ना कयनाय जों जत्तनो गोजां गोजां खायै पीस मेंटेन खायै जों दंनाय अबो नां कयनाय जाफानांथु रेजन परेगो जाते कन्दल सिसि तांथु तिब्रा शान्ति बतरन फायथों अबनो जों नायगो कि तिब्रा मथाने द्रप थाके आं जत्तनो कयनाय the peace and tranquility that they maintain on bagay ang aning bisintui techin patni bisintui ang totor kobogo hambai sir thasing puro samane je tibramota koita sit to burai samane जों तिब्रामथा assessment of thing khai dong ni 25 ni upor thangnai maximum seats जों मानाय तीनटा ग्रुप आं तेमो साइपेखा तिब्रामथा बीजेपी तै सीपीएम कांग्रेस ओ तीनटा ग्रुप बिसिंगो तिन assessment of तिब्रामथा सबसे गोबां माननाय इंगे बरक तिब्रामथा 31 टा सीट तालाङै त्रिपुरा सरकाराव गठन खायमांगलागे ताकलाय आबो तो जों मिरेकल दिनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमका आं असो बारबारि सानामु सुया जतनो गोबां सागो बीजेपी सागो बर सरकार खायनाय कांग्रेस सीपीएम सागो बर सरकार खायनाय जोंबो सागो जों सरकार खायनाय जत तो केतेन गसिया फेबा जों नायनानै बास्तव प्रेक्टिकल जों जे नुगमानि अ खेपे 2023 बिसिबाति तिब्रा सारक बालाय स्रांजाक उ थानसानि मारनो तैगै जत्तनो बुत्र लायखा आबले जों गाहामखौ सायमानो नसार गनि मते गै बीजेपी इंथन सीपीएम कांग्रेस जुट बरकथन बरक केबो तिब्रामथा कान्न कारै केबो सरकार गठन खायमानि अबसिबले ना अबनो जों मानसुक दंगो जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजॉरिटी माया अबनो जों मानसुक गै बाक्सा बा सालाय दंलाय खेताबो कयदिन बिसिङावनो तिब्रामथा बीजेपी बे कथालाय जुवानि रखनै आबनिनि बखाके ताम आबो जोंखौ सालाय देखो जों जत साइमानो तिनि तिब्रामथा पार्टी 2023 जों 42 टा सीट बासागो अबनो पुइला तिब्रान हिस्ट्री गो आन्चलिक दल तिब्रामथा आसे गोबां क्लै जों बासागो आबनि बागै जों गाहामखौ सायमाखा तिब्रामथा काजे फैक्टर होनाय तीन एसेसमेन्ट जों टाउदरते नुई दङ जों 25 टा सीट हाय जों माननाय आरो बिसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत सायमानो तीनटा ग्रुप फाइट खायनाय तिनि तिब्रामथा बीजेपी तै कांग्रेस सीपीएम जुट वो तीनटा ग्रुप जों फाइट खाय दङ जों तो क्लियर खा जे 2023 केब दल एब्सोल्युट मेजॉरिटी मानिया आव जों सायमानो फेयाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुर मानखासो जे तिब्रामथानो सबसे गोबां माननाय आबो जों खागाय दङ बनि बागै तेको जों एसेसमेन्ट जों लुखा तागलायो नियरलि 90% हाय बुथ रिखा और बिसिङाव सबसे चिनि तिप्रासार एरिया गो एडीसी एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बेलाय खुसि खाय स्रांगै बुथ लायखा अब एकटन कारण जे चिनि बुवाग्रानि मोखांनो नाहागै बुवाग्रानि हानसानि मारिनो नाहावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा अब गायसा जों लुखा आरो बिजों लुखा मैक्सिमाम तीन तिप्रासाराव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा अब जों सायमानो फेयाबा तेबो जों
asal fact मा सावो जे मिक्स पपुलेशन तिप्रासा ते नन तिप्रासा बिसिङ अंखाय तिप्रासा ने बहुत गोबां बिखा किन्तु आं जोंजे खोनामानि जे नन ट्राइबेल लो माने अन जाति बर रक बरसो स्रांगिया बरसो बहुत गोबां रिलिया बन पार्सेन्टेज बेलेग कम औ जों नुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो ताकलायनि 2023 नि इलेक्शन अब बेलायखनो वानामा सोंसो आंनाय अब जों साइमानो Kabuk sini bising fight tinta group chung fight laigo ada bisingo tin tipra motha na maximum chung boot manai chung kemang manai chung jotono siu chung the king maker chung the factor ngi bachanai omo haini tin wan chok mani nglai sini tipra tharone kesa fan tipra tharone kesa ane usuk mani oba age bang saka o bhai